रमनि 12:12 होनदों फोरबुनियाव लेंबै बरसायाव रंजा बाजा नासयज्लायनायाव गसंथा बिनायाव नांथाब गोथारफोरनि नांगौफोराव लोगो ला आलासि साननायखौ होसो माने जोङो बे समावहाय मा होनो गोथारफोरनि लोगो लालायनाय नैबे समा जों गोथारफोरनि लोगो लालायनाय फोथायग्राफोरनि लोगो लालायनाय दा जेनेबा जेरै अर सुवाब्ला दैयाबो दुङा थिग बेबादिनो अर सुनो थाखाय जोंनो बन नांगोन फोथायग्राफोरनि लोगो लालायनायावसो दा बेनिखायनो दहाय मोना आत्मानि जेरावहाय आत्मानि माबा दङ फुख्रि दङ बे आत्मानि फुख्रियाव दैबासो दुगैबासो नों बे आत्मानि माबाखौ मोनगोन बरदानखौ मोनगोन बेबायदि दा बेनिखायनो जोङो गोथारफोरनि फोथायग्राफोरनि लोगो लालायनाय गैयाबा जोङो सुलायलांगोनबो माने दुंख्लायलांगोन दुंखोलायाव गैया आरो बेनिखायनो जोंनि दुंखांनायाबो बेबादि समखौ बारहोनानै जुदि थांहोबाय थायोब्ला जिसुआ फैलायलांनोसै बोरै जाबावनो नङा होमबा दा बेनिखायनो बे समाव जिसुआ फैनायनि सिगां मा जागोन जाथिजों जाथि सैलायि जागोन नांलाय खमलाय जागोन बांग्रिं फैगोन बारहुंखा बायगोन सारअन्थाइ गोग्लैगोन बेफोरथ' जागासिनो जागासिनो इउक्रेन रासिया दावहा जोबनो थाखाय बिदिनो थार्ड माने बिश्व जुद्ध जानो थांगासिनो दङ आरो नै दाख्लैसो मा होनदों माबायावहाय तुर्की आरो सिरियावहाय तुर्की आरो सिरियावहाय बांग्रिं जाबाय बे समाव मा जादोंनो बांग्रिं मावनायनि सानथाम सिगां बिराद दाउफ्राबो आवनायलाबायदोंमोन न'खंसेयावहाय माने बेबो मोनसेल' जाथिनि दाउ नङा जों नुयो जे जोंनि बे दा मोनाबिलि समावहाय दाउसिनफ्रा गावबागाव फालो बिरबायलाबायो जमा जायो खिन्थु बेवहाय मा होनो दाउखा दाउस्रि गासिबो दाउसिनफ्रा लोगो नांजोबनानै बिरबायदों आरो मोनसेल' जाथि नङा खिन्थु मोनसेल' जाथिनि दं मोनसे समाव बिरबायो आरो बिसोरो मोनसे जाथिनि दाउआ दा बेबादि मोनसे जाथिनिल' नङा आरो बेबादि बिरबायदों आरो दा बेबादि बिरबायनायनि उनाव मोनसे सिगनेल आवनायलाबायो जेरै थिग बादि मिथिंगाया मोनसे सिगनेल होदों आरो बेबादि आवनायलाबायनाय बिनि उनावनो नैबे बिदि बांग्रिङा जाबाय आरो बेबादि आरो नायदो बे बांग्रिङा जानानै थांबाय 2 मिनिट बेसेबांबा जादों बे बांग्रिङा 7.8 बेसेबांबा दा बे जानानै थांनायनि उनावहाय आरो बिनि गोथैफोरखौहाय बोखांजोबनोनो हायाखै माबाजोबनोनो हायाखै आरो बेयावनो 6 पइन्ट बेसेबांबा फैना होबाय आरो थैबावबाय होमबा नायदो बेसेबा हालाय हाफाय जादों आरो बे घटनाया मा जाबावगोननो दाख्लै जों निउसाव मोनबाय रङियावबो बेबादि बिरबायनाय आवनायनि दाउआ बिरबायलाबाय आरो मा होनदों दा नर्थ इस्टआव बेबो मावगोननो आरो नर्थ इस्टआव 1 नाम्बाराव दङ गुवाहाटि लिस्टआवहाय गुवाहाटियावहाय आरो बे बेसेबां जागोननो 8 पइन्ट जागोननो 7 पइन्ट बेसेबांबा जानाया 2 मिनिट बा 8 पइन्टआ बेसेबां जागोन होमबा नों नायदो बेसेबां गाज्रिसिन जागोन बेफोरबादि आरो नोङो गोसो सोलायै जायगाफ्राव बेफोरबादि गिथावथाव माबाफ्रा जानो थांगासिनो दं आरो दा बेनिखायनो नोंसोरो दागि आं नोंसिनि थाखाय मोनसे रंजानायनि बाइबेलखौ होनोसै लुकासनि 12:32 पदआव होनदों दागि उन्दै फालो मानोना नोंसिनि बिफाया रायजोखौ नोंसोरनो होनो हांजाबाय हालेलुया प्रेइज द लर्ड दागि नोंसोर गिथार नाङा नोंसोर फालो उन्दैथार गासैबो मा जागोन गोग्लैसिनजोबब्लाबो नोंसिनियाव माबा मोनसे जोमै दाखा गोग्लैबाबो नोंसिनियाव गोबां गोग्लैगोन हालेलुया प्रेइज द लर्ड गुबुननियाव सान्दुङा बै साननि जालामाया जिनानै खामजोबबाबो नोंसोरखौ जोमै दख्लासेया नोंसोर न'खराव सिलायाव होथेनानै लाखिगोन हालेलुया प्रेइज द लर्ड बेनिखायनो नोंसोर दागि नोंसोर उन्दै फालो नोंसोर रावजोंबो सिनाया जाया रावजोंबो नोंसोर नायथिंजाया दा जोङो गासैबो फोरबो होनबा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबगोन बे नङा दा बेनिखायनो गासैबो जों ख्रिस्ट' हारिफोर गासैबो फोथायग्रा संसाराव बहुद लोब बारायबाय नाथाय गोथार जिउखौ मोननाय साबेसे दं दिनै जुथिबो ख्रिस्टानफोरा आंखौ जुदि आत्माया बेबहार खालामनो नागिरदों आं जुदि आत्मानो जायगा होआब्ला होमबा आं बेसे गिदिर इसोरजों दाय जागोन बेसे गिदिर दाय जागोन दा जोंनि साननांगौआ नैबेसो आंखौ जुदि आत्माया खामानि मावदों आं जुदि आत्मानि खामानिखौ मावाब्ला इसोरजों दाय जागोन बेनिखायनो आङो दिनैहाय बेबादि इसोरनि खामानि मावनो थांखि लानायनि खारनानो जाहैबाय इसोरा आंखौ गावनियाव सोलोंनो फोरोंनो थाखायसो बियो दैदेनलांदों हालेलुया प्रेइज द लर्ड आरो आङो मोनसे खोथाखौ बिराद गोसोखाङो दाबो जेब्ला सैतानखौ होखारदोंमोन बे समावहाय गोबां जोंनि पास्टरफोराबो होखारदों खिन्थु सैताना खारो फैफिनो बेनिफ्राय सानसेखालि आंखौ जिउआव फोरोंनायावहाय आङो बै फोरोंनाय आयदाखौनो लानानै आङो सैतानखौ होखारबाय अब्ला सैताना आसि दिन्थिनानै बुंलाङो नोंखौ सानसे नायगोन आं
बेबादिनो सैथानाखौ 2 बोसोरनि उनाव आनजाद लाबाय आरो बेबादिनो मा जाबाय आंखौ एक्सिडेन्टजों खिथानो हास्थायदोंमोन नाथाय इसोरा गावनि खामानि मावनांगौखाय आंखौ बासायबाय हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो नोंसोरबो दिनै इसोरनि बाइकखौ जुदि सोलियोब्ला नोंसोर उन्दै जाब्लाबो नोंसोर रावबो नासयनो हानाय नङा बेनिफ्राय दानिया जोङो आत्मानि बोलोखौ नङाब्ला जेबो खामानि मावनो हाया आत्मानि बोलोखौ नङाबा जों जेबो खामानि मावनो हाया दा नै आदार बाजिया आत्माया बिसोरखौ हेफाजाब होआबा डिरेक्सन होआबा बिसोरबो जेबो मावनो हाया बेनिखायनो आं मोनसे उदाहरन होनो लुबैबाय सानसेखालि जोंनियावहाय बियो माने फास्टिं थाहैनानै बेबादिनो बेमारफ्रा हामबोबाय ओमफ्राय बेखौ हलि स्पिरिटआ गोथार जिउआ दांबाय आरो दा दांनायजों मा जाबाय बिराद दुंखांब्रायबाय मानसिया सानसेखालि सासे मानसि बेबादिनो बेनि न'खरावहाय असान्थि ओमफ्राय बेमार आजारा खारा बेबादिनो बियो बाइबेल पाठ फरायनानै सैतान होखारनो थांदों आरो बे न'खरावहाय बेनिफ्राय थांनानै जिथिया बिसिनि न' सिथ्लाना जिरायना रायलायबाय इसोरनि गाहाम बोसोर खुगायानो गेङाखिसै बिदि खुगायानो गेङाखिसै प्रार्थनाबो खालामनो हायासै ओरैनो फैफिननांबाय प्रेज द लर्ड बे बोलो गैयाबा ओंखायनो जुजिनो हाया बेनिखायनो बोलो नांगौ आरो दा जेरै बे नार्जारिनि बंस'आ बोरै सफैखो बेयाव होनाय नङा होमबा बिसोरनाव इसोरा दङ बिसोरजों इसोरा दंखायो गोथार जिउआ दंखायो बेनिखायनो बेवहाय सैताना मिथिखागौ बेनिखायनो बेफोरबादि आरो बेनिखायनो जोङो मिथिगौ जे माबायाखौहाय जेब्ला जिसुआ सोरगोआव थाङो सेलाफोरखौ होनदों जे नोंसोर 10 दिन जेरुजालेमाव नेनानै थाहै जेब्लासिम नोंसोरनि सायाव गोथार जिउआ फैया अब्लासिम नोंसोर प्रसार खालामनो दा थाङो होनना बुंदों हालेलुया बे गलाघाटआव हाबहैनाय समाव माला ओंखारबोफिननो मोनगोन जादोंमोन बा गिथावथावथार जोंनाथ' सानसे थैथारनोसैमोन बे समावहाय मुलि दौजानानै माने बिसोरना ओरैबायदि बेबायदि इसोरनि प्रसार खालामना थांनायफोरखौहाय ख्रिस्टान मानसिफ्रानो मा खालामो बिसोरनिया गुबुन प्रसारकफोर फैयोब्ला जि न'खराव ख्रिस्टान आलासिफोर बाहेरनिफ्राय थाङो ओंखामजों मुलि होनानै सिथारो ओमफ्राय जुदि मुलिजोंबो थैयाब्ला लांनानै गावथारहैयो बेबायदि जों बेरायनो थांबाय सानथिया थांफायाखिसै जोंजों आं मेंबाय थानोसै होननानै थाबाय एकदमबारे मा जाबाय बेखौ साहाजों मुलि होनानै दोनबाय साहाजों माने बे प्रार्थना खालामनो साहायनायावनो लेवारानो खाथि खादोंमोन मिथिखाबाय बेवहाय माबा मोनसे होखाबाय होननानै बेनिफ्राय आं लोंलादे साहाखौ नांगौ जेबो गैया होननानै लोंजायो गाइखेरखौ एकदम गथा लकेल गाइखेरसो लोंजायो जेबो नङा लोंनो हायो होननानै बुङो जेबो होआखैथ' लोंजायो होनना बुंलायथारो ओमफ्राय जेब्ला जों फैफिनबाय मोनाबिलियाव गिर्जा खालामबाय मानसिया लासै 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 रेब हमबोगासिनो दङ ओमफ्राय जोङो गिर्जाखौ मानसिया उदै साबोबाय खर' साबाय माबा मोनबाय हां लानो हाया जाबाय बिदि ओमफ्राय न'खरसे बेबादिनो जोंखौहाय न'खर गिर्जा खालामनो लिंबाय फिसा ओंखाम जाहोबाय बेयाव एसे लेट जाबाय ओमफ्राय फैबाय फैनानै नायफैबाय मानसिया हुस गैला नारबाबो हर गैला बेबादि जाबाय बेनिफ्राय थिग गाबै गाबै प्रार्थना खालामनानै सैतान होखारनानै आशिस दै दौबाय प्रार्थना खालामबाय ओरैबायदि गाबै गाबै प्रार्थना खालामनानै दसे उनाव हां गोलाव लाबाय हां गोलाव लाना फैफिननानै मा जाबाय दानिया ओरैबायदिमोन जोङो गाबोन अखानायै सानथाम फास्टिं थानानै जे दिनखालि गगोन 4 बाजियाव गगोन जि न'खराव जिरायदों बे न'खरा जोंखौ प्रिति भज जाहोसिगोन आरो फास्टिं जोबनायनि नामाव जोंखौ भज जाहोगोन आरो बे भजआवनो थांखिमोन जोंखौहाय माबा मोनसे बिजानु होबावनानै जों खृष्टान आरो बेबायदिनो आरो बिसोरनि जिउआ मिथिहोबाय बे हुस फैनायनि उनाव बुंबाय बिसाफोर नोंसोरो आंनि हुकुमखौ मानियाब्ला नोंसोर गोब्राब बान्दोरा फैगासिनो दं नोंसोर गोख्रैनो गाबोन दाउला गिसिरबानो बे जायगानिफ्राय दोरोदो नङाब्ला नोंसोरा गिदिर बिपद जासिगोन नोंसोर गोख्रै ओमफ्राय हाबाब जोंथ' बे जायगायाव मिनिटि मावनो फैनाया गाबोन जुदि ओंखारलाङोबा जोंनि थांखि लाया सानथाम उपबासता लागिनाया जों लासिंसिं जानोसै माथो फोरबो होननानै ओमफ्राय बुंबाय लुकासनि 10:10 फरायदों ना बुंबाय पलिसफोरा 10:10 दाना फरायलायफिनलाय नाथाय नोंसोरो जेब्ला बबेबा नोगोराव हाबो आरो बिसोरो नोंसोरखौ नाजावाब्ला बे नोगोरनि गुवार लामाफोराव ओंखारलांनानै होनदो जोंनि आथिंफोराव नांथाबनाय नोंसोरनि नोगोरनि हाद्रिफोरखौ जोङो नोंसोरनि जुनै फिसियो अब्ला नोंसोरो मिथिदो इसोरनि रायजोआ खाथि जाबाय प्रेज द लर्ड माने जि नोगोराव जाय न'खरा इसोरनि मानसिफोरखौ नाजावा बिसिनि सिथ्लानि हाद्रिफोरखौबो दा लाबोबा फिसिनानै गारबो होनना बुंदों आरो माने ब्लेसिंआनो गैला बिसोरनाव गोरान जानोसै बिसोरो बेबादि नैबेबादि आरो ओमफ्राय जोंखौ बे पदखौ फरायनानै जों नायबाय बेनिफ्राय जों अखानायै सिरि मोनबाय जों होनबाय न'खरखौ दा जोङो थांनांसिगोन इसोरा जोंखौ बेबायदि हुकुम होबाय हाबाब नोंसोरथ' दिनैबो फास्टिं थांनो गोनांमोन नोंसोर बोरै थांनो नागिरगोन होननानै बेथ' असम्भब जाबाय माथो होननानै नङा जोंनो इसोरा बाइबेल पद होबाय जोंखौ बेबायदि बुंबाय औ माने लुकासनि 10:10 बेयो गिर्जानि फालकमोन आरो बे सासे मास्टारबोमोन आरो थांनानै हाखु दाखु न' सिङाव बाइबेलखौ फरायबाय
ओमफ्राय मा बुंबाय अननानै खेमा होदो जोंबो माने जोंनि एनिमिनिसनि खोथाखौ मानिनांगौ जाहैबाय जों नोंसोरखौ जेरैबायदि नाजावनांगौ ओमफ्राय बिसोर जोंखौ नाजावाखिसै ओमफ्राय बेबायदिनो बेबायदिखौ फरायनानै बियो क्षमा बिबाय ओमफ्राय जोंखौ गावनो गारिजों दोनफैबाय आरो बेनिफ्राय ओरैबायदि जाबाय दाना बिराद गिथावथाव माने गारिया लांनानै बेखार जायगायाव हर्न हैगासिनो दङ सिगाङाव बोरमाबो गैया दाउबो गैया जेबो गैया गारिया हर्न हैगासिनो दङ ओमफ्राय बे गारिया हर्न हैनाया जाहैबाय बिसिनिफ्राय सोरबा सासे फैयोबानो जोंखौ लोगो मोनजोबो आरो अब्लानो गारिया फिदिंनानै बेलेगाव लांजायो ओमफ्राय फास्टरा ससे थांनानै नेहैबाय थाबाय बेनिफ्राय एकदम होसोबोनानै गारिखौ मानो लाखिबाय थाखो नोंसोर फैदोंना आं होननानै थांबाय दाना नाव गाखोनानै दै बारनांगौ ससेल'सै दैमा गिदिरथार दङ बेखौ नाव गाखोनानै बारनांगौ दाना नावाबो हरै बारनांगौलायबाय थादोलाय आधा घन्टा आरोबाव फैफिनसिम जोंहा मेव मेव मोनगासिनो दङ बेनिफ्राय एकदमबारे जोंखौ जों होनबाय जों दा लासैनो गाखोलांसै आदा नोङो थांग्रोदो होननांगौ ओहो नोंसोर बारलाङो माने आं बेयावनो थाबाय थागोन नांबायबो जोंखौ प्रटेकसन होबाय आरो बेयो बेनिफ्राय जिता नाव फैफिननानै जों गाखोबाय नाव बारहैजासिम जोंखौ नायहरबाय थाबाय ओमफ्राय जोंखौ बिदाय होनाय न'सो बियो फैफिनबाय न' सफैजासिम बियो खबर लाबाय थादों हालेलुया प्रेज द लर्ड दा नैबेबायदि आरो जोंनि ब्लेसिंआ नैबेबायदि हामबायसै आं बेखिनियाव गुसुं बुंनानै बेखिनि फोजोबबाय जिसुनि आमेन